ओइचएस एबा हाई सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 30 नबेम्बरनिफ्राय आसाम सरकारा गं 35,800 स्कुटि फरायसाफोरनो रानना होनाय जागोन। ओइचएस फाइनाल एग्जामाव 2022 आव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गासै 29,748 सा हिनजावसाफोरा फरायसाफोरा स्कुटिखौ मोननो हागोन। हिनजावसा फरायसा बिजाथिया 60% एबा बेनि गोजौ मोननाय जानो नांगोन। मख'जाथावदि बेनि अनगायैबो देग्लाय ओइचएस फाइनाल एग्जाम 2022 आव 75% एबा बेनि गोजौआव मोननो हानाय गासै 652 सा हौवासा फरायसाफोराबो स्कुटिखौ मोननो हागोन। ओइचएस एबा हाई सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 30 नबेम्बरनिफ्राय आसाम सरकारा गं 35,800 स्कुटि फरायसाफोरनो रानना होनाय जागोन। ओइचएस फाइनाल एग्जामाव 2022 आव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गासै 29,748 सा हिनजावसाफोरा फरायसाफोरा स्कुटिखौ मोननो हागोन। हिनजावसा फरायसा बिजाथिया 60% एबा बेनि गोजौ मोननाय जानो नांगोन। मख'जाथावदि बेनि अनगायैबो देग्लाय ओइचएस फाइनाल एग्जाम 2022 आव 75% एबा बेनि गोजौआव मोननो हानाय गासै 652 सा हौवासा फरायसाफोराबो स्कुटिखौ मोननो हागोन। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।